Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ channel फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन एसे कमेडि एसे रोस्टिं तो लोगोफोर नोंसोर रोस्टिं भिडिअ बानायनायखौनो माबा जावख्रेबदों होनलाबायो। तो रोस्टिं भिडिअ मोनसे कमेडि भिडिअसो मिथिबाय। बेनिखायनो आं रोस्टिं होनला दिनै कमेडिसो होनगोन। तो लोगोफोर ओरैबायदि कमेडि बानायगोन दिनै ओरैबायदि कमेडि सोरखौबा कमेडियैनो जावगोन आं। तो लोगोफोर नायलाबाय थादो ना मा बुङो इसांबो डायलग मारिबाय थानाङा लाब गैया तो भिडिअखौ नायबाय थादो स्टार्ट तो लगाव वाव सेल्टेप ग्रुपनि पार्टी जानाय आरोना बियो सेल्टेप ग्रुपनि पार्टी जानाय तो नायलांबाय थानि माबायदि मोसाबावो इसोरो एसे इन्ट्रेस्ट नांदों आङो सिख्लाफोर गोनजाना हौवाफोर गैया मोजाङानो जादों आंलाय सानदोंमोन सिख्लाफोर गोनजाखाय एसे मोसानाया मोजां जागोनदां होननानै नङा मा घन्टा मोसानाय जाखो बे देलाय बुंलाय मा घन्टा मोसानाय जाखो मोसानायनि स्टेपनिसाय दख'ना टेपनियासो बांसिन हे दहराव बिदि जायो नामा सोरबा एसे मोजांथ' मोसा बे सानसे बाब्राबनाय बायदि मोसाबालाय जाखागोनानो बे मोसानाय स्टाइलखौथ' मा बुंनो आरो खर'निसाय खिथुआसो जौसिन जानानै मोसायो ओरैबायदि हिट फाग्ला इन्टारटेन हांगाटिकसो जोंना ब्र'आ इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ जोंना हांगाटिक ओरैबायदि आरोना मोसागोन लंपेन्ट गुबलांगोन होनबाबो बोखोनानै मोसाफिनगोन मोसानायखौ गारा खिन्थु ओरैबायदि हिट थ' बेबायदिनो जानांगौ आरोना लाजिनाङा जेखौबो लाजिनाङा मोसानाया जाला गामसायानो जा लंपेन्टानो जा गुबलांजोबफिननांगौ बोखोना गानफिनना मोसानांगौ दासो जादोंब्रा आबौनिया बे सेंग्रा सिख्लानिसाय बे आबौनासो हिटसिन जाबावदों रबटिक लाइफआवसो जिखि जाया जोंना आबौआ जोंनि सेंग्रा सिख्लानिसाय बांसिन मोजां मोसादों आरोना रुल बाय रुल ओरैबायदि जेबो गाज्रि गैया हिट रबटिक लेभेलावसो बिनि सायाव तो लोगोफोर भिडिअ एखिनियावनोसै आरोना ओमफ्राय बांद्राय इन्ट्रेस्टबो जायाखै ओमफ्राय भिउसानो फैयालै भिउसानो जायाना बेनिखायनो आं भिडिअ बानायनो बायो दाना ओंखायनो गोबावजों खेबसेल' बानायनाय जायो आरो बानायनो टाइम मोनाना जानला मोनला तो लोगोफोर एसे शेयार खालामना होब्ला सापर्ट होदो एसे भिउसालाय फैयोमोन ना ओमफ्राय बांसिन बहा भिउस फैयोमोन जोंनियाव बे जे गाज्रि होनायाव बे भाइरेल जाग्राफ्रा बेफोरखौ होबासो बांसिन भिउस फैयो बिदिखौसो बांसिन नायोना कमेडिखौ नाया तो लोगोफोर कमेडिखौबो एसे शेयार खालामना होनांगौ आरोना दे भिडिअआ लोगोफोर